हेलौ गाइस, फाइनालि आङो दैयाव दुगैबाय थाग्राखायनो, गामियाव दुगैग्राखायनो माने आङो गामिखौ गोसोखांनानैब्लाबो माने आं दसे सम माने आङो दैयाव दुगैनो होननानै फैलायबाय आरोना गाइसमोन। माने जि सर'आ थायो, उन्दैनि सर'आ थायो होननाया, देरजासिम सर'आ थायो होननाया बेनो आरोना। माने आङो उन्दैनि सर'आनो दाबो गारनो रोङाखै आरोना। आङो माने दैयाव दुगैनो होननानै माने फैबाय आरोना। आङो दैसायावहाय, दैसायाव दुगैनो मोनबाथाय ओरैबायदि गोसोखौ गोजोन फ्रेश लाइफ मोनखायो आरोखि, फ्रेश लाइफ नो। ओमफ्राय दा गाइसमोन, आं दा दुगैसिगोन आरोना। ओमफ्राय आं माने दुगैनायफोरखौ लाबाय थाला। नै दैया बेनो जोबोद मोजां, बे हाजोनि दै आरो हाजोनिफ्राय फैनाय दै, बियो गामि ओनसोलनि दै आरोना। हाजोआबोथ' नोंथांमोना नुखाबाय जानांगौ। जों माने माबायदि फुं फुङाव ब्रेकफास्ट खारो, फल' खालामबा नुगोन नोंथांमोना भिडिअफोरखौहाय। स' गाइसमोन, बिदिबा दोनथ'बाय भिडिअखौ बेवहायनो। आरोबाव नेक्स्ट टाइमाव गोदान गोदान भिडिअ नेनानै थाबाय थाबाव। आरो जायखिया इउटुबाव नायदोंबा इउटुबाव लाभ ब्रेड साबस्क्राइब खालामदो। ओमफ्राय फेसबुकआव नुदोंबा फेसबुकआव लाभ ब्रेड साबस्क्राइब खालामबानो जाबाय। हागौमानि भिडिअखौ शेयार खालाम गाइसमोन। अके गाइस, आरोबाव लोगो मोनबाय थाबावगोन आरोना। बाय बाय।